लोगोफोर सिखारबाय आरोना बिनिफ्राय सिखारनानै एसे भ्लग होनि होननानै बनायदों आरोना दायो ओमफ्राय सिखारना आङो दहायनो मोखां आरि सुखांनानै साहा लोंखांबाय आरोना ओमफ्राय मैया न'आव थांदोंमोन आरोना बिदिनो एसे भिडिअ खालामना दोनदोंमोन आङो बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै आङो भिडिअखौ भ्लगखौ स्टार्टिं खालामनाय जाबाय आरोना नै ओरैबायदि थान्दा फिसालाखौ बाना दङ आङो हगार जाथावा ओरैबायदि दुस्थ माने माथिं माथिं खारलाङो ओंखायनो बाना लानानै काम मावनोसै आरो ओमफ्राय नायलांबाय थादो लोगोफोर आरो अननानै शेयार खालामनानै हो आरो नोंथांमोना ओरैबायदि अनसायदों बेनि थाखाय थेंक इउ लोगोफोर बेनिफ्राय बेबायदिनो अनलांबाय थागोन होननानै आङो मिजिंथिबाय आरोना बिदिबा नायलांदो लोगोफोर थुदो ओमफ्राय नै मैया न'निफ्राय न'आव थांबा आरो बिदिनो आरोना दा मागो फैदों नालाय ओंखायनो माइरं लाना फैबाय आङो माइब्रा माइरं न'आव थांबा बेनो फायदा आरोना लोगोफोर बिमा बिफानि अननायाव मोनबोयो आरोना नै मालाय जोंहा फंबायनि हिन्जावाहाय फिथा बनायदों आरोना मा पापर होनो बेखौहाय बरा पापर बनायबायानो मालाय हरदों आरोना ओरैबायदि मोजां मोनदों आंहा सानसेयावनो थांनायनि फायदा आरोना ओमफ्राय बेयो आइजं माइरंनो आरोना जानो जे गोथाव मोनदों मैया जानाय माबानायखाय आरोना हरदों आरोना बेखौनो नङाब्ला आरो जोंहाना माइरङा स्वर्नमुस्रिसो नालाय जानो मोजां नङा ओमफ्राय बे माइब्रा माइरं आरोना 5 किल' लाना फैदों ओमफ्राय खुमब्रा थाइसे न'आव दङ होमबाबो न'आव थाइसे थाइनै दङ आरोना माबायाखैनो आङो हराव बिदिनो फैनानै दोनफैबाय बेनो आरोना बिमा बिफा थाबा लोगोफोर बिदिनो मोनबाय थागोन अनबाय थागोन आरो इसोरनि अननायाव थाबाय थाथों बेबायदिनो मोजाङै मोजां हेल' लोगोफोर आंनि हेपिनेसखौ नुनानै नोंथांमोना बुजिदों बुजिसाखै मायाव थांदों ओंखारदों माने बिमानि न'आव थांनोसै आरोना जोंहा निउ इयारनि दिनै 2 तारिख आरोना थांना फैनोसै आरोना दसे हरनि ओंखामखौ जाना फैनोसै आरो बिदिबा बाय बाय जों आबैलानाव फुफु होनो थांनो ओंखारदों बाबा मागोनि सिगाङावनो थांना फैनोसै मागोआव थांनो मोननाय नङा नालाय लोगोफोर मिथाइ लानो थांदों आरोना बालिफ्रा सफैबाय न'आव थांबाथाय आरो माबा मोनसे लांखानांगोन नालाय लोगोफोर बेखायनो लानो हाबाय जोङो बेवहाय जिरायना दङ फिसालाया जि उतपात आंना जि उतपात खालामदो बेयो गिदिर सासेया गैया बिसनाथ सारियालियाव थांना दङ जोंहा बेयावबो न' दङ बयबुआ दङ बेवहाय बेजों थांना दंहैयो आरोना नै उन्दैया एकदम मा थांगोन जों माबा आबैलानाव न फेसबुक नासो ना आरो नोंबो आयु नोंबो